खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्डनि फिरसे बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। आसामाव साननैसोनि गेजेरावनो उफ्रा बिसायख'थि जागोन। बिजेपि इउपिपिएल दोलोआ लोगो नांनानै रायजोनि सोरखारखौ सोलायदों। बिटिआरआव जिएसपिआ गन सुरक्षा आफादबो दं। बेखायनो बिथांमोननि गेजेराव तामुलपुर बियाबखौ लानानै सोरखारजों सावरायलायगासिनो दं। मैया जिएसपि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै तामुलपुर बियाबनि जिएसपिनि गाहाय मावखुलियाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गोनां सावरायलायनाय हाबाफारिया जाना थाङो। बे सावरायनायनि उनाव एमपि नब'सरनिया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जिएसपि दोलोखौ गोबां रायजोफ्रा नागिरनायनि थाखाय उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लानाया रोखा जाबाय होनना बुंदों। बिटिसि बिसायख'थियावसो बिथांमोना लोगो जाना दं, नाथाय एमएलए बिसायख'थियाव गैया। बेनि थाखायनो फैबाय थानाय एमएलए बिसायख'थियाव जिएसपि दोलोआ बिजाथि दैखांगोन होनना बिथाङा फोरमायथिना होयो। लोगो हिसाबै जाबादि मोनथायफोर मोननांगौ बेखौ मोनफुङाखै होनना बुंदों बिथांमोना। एलेन सोरखार खुंदोंब्लाबो जिएसपि दोलोआ माखासे बिथिङाव माखासे खाबुफोरखौ मोननो हायाखै होनना बुंदों। बेनिखायनो जिएसपि दोलोआ बिटिसि सोरखारजों एलायन्सआव थाब्लाबो फैबाय थानाय बिसायख'थियाव गाव हारसिङैनो बिजाथि होगोन होनना फोरमायदों। गुबुन फारसे जिएसपि दोलोनिफ्राय देरहालांनो हानाय एएम खनसियाम दास बिथाङा बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायलायनाय जायाखै होनना बुंदों। इयुनाव बेनि बागै मोजां सावरायबावनाय जागोन होननानैसो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेफार फालांगि आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय 13 जुलाइनिफ्राय भुटानाव भीम इउपिआइनि गेजेरजों रां लानायखौ जागायजेनबाय। बैखालि भार्चुएल लन्च रांखान्थि बिफाननि मन्थ्रि निर्मला सीतारामन। बिथाङा भुटाननि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि लिनब नामगाय सेरिंजों लोगोसे बाहागो लादोंमोन। लोगोसे हादोरनि मन्थ्रि बिथाङा भुटाननि अर्गेनिक प्रडाक्टखौ बायनानै लाइभ रां बाहायो। हादोरफोरनि मादाव भुटानानो गिबि बेबादि खालामनाया। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल'बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।